सिगाङावनो बे समाव आंनि बे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि प्रेसिडेन्ट जानानै आङो बे समावहाय नोंथां मिडियामोनखौ आरो लोगोसे बे जमदुवार बियाबाव थानाय बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बयबो भटारफोरखौ आं बे समाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बे समाव जासिहरबाय। दानो दिनैनि नैबे मुगायाव आङो फंनैसो नैबे आङो स्टेटमेन्ट होनायनि खारना बेनो जाहैदों जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय नैबे जमदुवार बेयाव थानाय रायजो राजाफोरनिसिम आं खावलायनाया बेनो दानो फैगौ 22 तारिख अक्ट'बर 2025आव जानो गोनां जे बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै दानो आं खावलायनो सानदों। मानोना जों मिथिगौ दानो नैबे जोंनि बिटिआरआव थानाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिटिआर चिफनि दैदेननायाव बिथांनि दैदेननायाव दिनै मोजांथार थांनाय 5 बोसोराव जेरोखोम खामानि जोङो जे मोजांथार फिथाइखौ मोनदों आरो बेबादिनो फैगौ सम मुगाफ्राव जाहाथे गोदान गभर्नमेन्ट फिन खेबसे दाफिननानै प्रमद बर'नि गभर्नमेन्ट दानानै जाहाथे मोजांथारै जोंनि बे ओनसोलावहाय जौगानाय हाबाफारि गासैबो सान्थि गोजोननाय थासारिफोर जाहाथे जायो। बेनिखायनो आङो बे समाव आं खावलायहरदों रायजो राजाफ्रा आंनि बे नैबे जमदुवार ब्लकआव जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय आइ आफाफोर आंनि बिटिआरनि कन्ट्राक्टर लोगोफोर आरो गोबांथार साख्रिआवलाफोर आरो गोबांथार रायजो राजाफोर आरो गोबांथार आबादारिफोरखौ आङो बे समाव खावलायदों नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर 2025आव जे जानो गोनां बे भटखौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नैबे इउपिपिएलनि ट्रेक्टर सावगारियाव भटखौ होनो खावलायहरबाय। जाहाथे नोंथांमोननि बेसेन गोसा भटजों जाहाथे जोंनि बे मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफनि दैदेननायाव फिन खेबसे आरोबाव गभर्नमेन्ट जानानै नैबे जमदुवार समस्तियाव जाहाथे जोंनि दानि जे बिजाथि महरै जाय सायख'जाबाय बिथाङानो जाहैबाय चरणजित बसुमतारी। बे चरणजित बसुमतारीनि बिथांनि मुंनि आरो नैबे ट्रेक्टर सावगारियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना होदो। बेनिखायनो आं गुरै खावलायहरदों नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ फेलें खालामालाबा नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ बे ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै बिथां चरणजित बसुमतारीखौ गोबां भटनि देरहासार जानायजों सासे बिजाथि महरै नैबे जमदुवार समस्तिनिफ्राय जाहाथे बिटिआरआवहाय गभर्नमेन्ट दानायाव जाहाथे मदद होयो आरो जाहाथे बिथांमोननि बे गभर्नमेन्ट दानायजों आरो बिथांमोननि नैबे प्रमद बर' दैदेननायनि गभर्नमेन्ट जानायजों जाहाथे जोंनि बे ओनसोलावबो जाहाथे जौगानाय गोबांथार जे थांखि आरो बिथांखिफोर लानाय दङ खामानि मावनो थाखाय जाहाथे बे गासै मावफुंजागोन। आं फोथायदों जाहाथे बे गभर्नमेन्टआ रंजानाय गोजोननाय सान्थि जायो। आरो लोगोसे बे समाव खावलायहरबावदों जोंनि बे नैबे जमदुवार ब्लक समस्तिखौ लानानै उदालगुरिसिम बे 40टा समस्तियावबो रायजो राजाफ्रा नोंथांमोना ट्रेक्टर सावगारियाव अर्थात इउपिपिएलखौ बयबो नोंथांमोननि गोसो मोदोम जिउजों नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नोंथांमोननि सापर्टजों जाहाथे भटखौ होनानै गोबां बिजाथिफोर देरहानायजों फिन खेबसे प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ आरोबाव रुजु रुमु जाहाथे जाहोफिनो आं बेखौनो खावलायहरबाय। बेनिखायनो आं दानो गोबां बाथ्राफोरजों आं नोंथांमोनखौ खावलायला नोंथांमोना मिथिखागौ बयबो दिनै गिर्जाब बयबो लोंहोर बयबो सापर्ट होबाय। बेनिखायनो आं बेखौ बेबाराव बे फिन खेबसे आरोबाव प्रमद बर'नि सरकारा जाहाथे जाफिनो बेखौनो आङो नोंथांमोननि रायजो राजाफोरनिसिम आंनि आसा भरसाखौ आंनि खुलुमनाय आंनि सिबिनायखौ आरो लोगोसे आंनि बिटिआरआव थानाय जेसेबां कन्ट्राक्टर लोगोफोरखौ आं खावलायहरदों नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नैबे इउपिपिएल ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै जय जुगथ' खालामदो। बे गासैबो आंनि बे गुसुं नैबे बाइट होनायजों आंनि बे खुलुमनाय सिबिनायखौ आङो जासिहरना आंनि बे बुंथिनायखौ एसेयाव दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।